हाय लोगोफोर आंनि चेनेल कोनेस्वर बर'नो थाबाय आं दायो दाउ फार्माव थांगासिनो सिट सिबनो लोगोफोर नायलांबाय था आं सिट सिबनायखौ दाउ फार्माव फैलायबाय आं नै आं बेक खालामनाय केमेराखौ बेक खालामनानै नै बे सिटआव थांगासिनो आङो सिबनो थाखाय थांगासिनो आङो 8टा बाजियाव जोंना माबाया टाइमा 8टा बाजियाव जइन जानांगौ सिबनो थांगासिनो आङो बिराद लेथ्रा खामानियानो दाउखिफोरखौ हुगारलाबायनांगौ सिटआव थाबाथाय नै थांगासिनो आङो एकदमबारे फुङावनो सिखारनांगौ फुङावनो ओंखाम संनांगौ जानांगौ आरो फैनांगौ फुङावबो आदार होनांगौ 4टा बाजियाव सिखारनानै लोगोफोर नै खामानि मोनफैबाय आङो दा सिबनोसै आङो बिराद खस्थ' लोगोफोर नै खेंबाय आङो नै गेटखौ दाना नै बेनो दाना बियो बे नुनो दाना बे दाना गोजा दाना बियो नै मा जाखो नै दाउफोरा नै बे गोलावखा सिदा नै नैबे ट्रेस नैबे दै टेंकि बे बेनिफ्राय दै फैयो नैबे गोजौनिफ्राय दै साप्लाय फैयो आरो नैबे नैबे दैनि पुल नैबे दैनि पुल बे दैनि पुल नैबे दैनि पुल दै नैबे दै गदों नै बे दै नै बे दै गदों नै नैबे दाउला गोजा नैबे दाउला बे दाउला नैबे दाउला ओमफ्राय नैबे दाउजो नैबे दाउजो लोगोफोर नैबे दाउला बे लारिसे दाउला गोजा बे दाउला गोजा बियो नै मस्त' गोलावखा सिदानो नै लोगोफोर नै दाना जागासिनो नै दाना बे दाना गोजा बेयाव दाना होयो बे दाना होयो बेयाव दाना होयो बे दाना होग्रा गोजा आरो जाहैबावो आङो नै उननि सिदा नै उननि सिदा बेबो सिदा नैबे दै साप्लाय फैयो ओरै दै फैनानै ओरै थाङो आरो नैबे दाउआव हाबो आरो दाउ लोंनायाव हाबो नैयाव बेफोर दाउ बेफोरावनो हाबो पाइपआव हाबो सिंनिफ्राय फैयो दैया दाउला गोजा बे दाउला गोजा बे नुनाय दाउला गोजा ओमफ्राय नैबे दाउजो नैबे दाउजो गोजा नैबे दाउजो गोजा आरो नैबे दाउला गोजा बे दाउलाखौ नायनो माने खाथियाव नै बे दाउला गोजा बे दाउला आरो नै दाउजोआ मोजां नाय नै दाउजोआ नै बे दाउजो नैबे दाउजो गोसोगासिनो दाउला गोजा
गैयै गैयै फेनलानांगौ लोगोफोर बिदि गैयै गैयैयाव हासिबजों फेनलाना होनांगौ सिबखांनायनि उनाव बिदि फेनलानांगौ बै गैयै गैयैयाव समान मिलायना होनांगौ दानाखौ लोगोफोर बिदिनो मिलायना होनांगौ दानाखौ गैयै गैयैयाव हासिबजों लोगोफोर Thank you, logofer. Bye bye, tata.